प्रमद बर'खौ जोङो दालां होननानै साननानै लाबाय। मिनिस्टारफोरा दिनै जोंनि बर' गामि गामि जोंनि हारसा गामि गामि बिटिसि गामि गामि हाबदों। जोंनिफ्राय लुथिना लांग्रा मिनिस्टारफोरा बिथांमोनखौ फैनायनिफ्राय बन्द खालामनोबा प्रमद बर'खौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन। बे दालांखौ जोङो सेफायनांसिगोन। प्रमद बर' जेसेबां थागोन बेसेबांसिम जोंनि बिटिसिया थाखा फैसार आंखाल जागोन। आसामनि जेसेबां मिनिस्टारफोरखौ दिनै बे बिटिसियाव नुदों, जायफोर एमएलएफ्रा बिटिसियाव फैदों, जायफोर मिनिस्टारफ्रा बिटिसियाव फैदों, बिथांमोनानो बिटिसिखौ धंख खालामनायनि जाहोना बिथांमोनानो। बिटिसिखौ धंख खालामग्राफ्रा बिथांमोनानो। अब्ला दिनै बिथांमोना जोंनियाव फैनानै मा डायलग मारि फैदों, नङा होमबा? बिनिखायनो जायफोर मिनिस्टारफोरा दिनै जोंनि बर' गामि गामि जोंनि हारसा गामि गामि बिटिसि गामि गामि हाबदों, बिथांमोनानो जोंनिफ्राय लुथिना लांग्रा मिनिस्टारफोरा बिथांमोनानो। बिनिखायनो बिथांमोनखौ फैनायनिफ्राय बन्द खालामनोबा प्रमद बर'खौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन। सार बिथांखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरि जानानै फैबाय। रायजोआ दिनै बयबो मिथिगौ मानो थाखाय प्रमद बर' बिथांखौ दिनै पावारनिफ्राय बोख्लायनांगौ जानानै फैदों। बिनि गोबां जाहोन दं। दिनै प्रमद बर' बिथांनि सासननि समावनो बिटिसिनि गासैबो जोंनि सिस्टेम ब्रेकडाउन जाबाय, बायफ्लेलांबाय। नोंथांमोना दिनै बयबो मिथिबाय, कागजे कलमे बयबो मिथिजोब्बाय। दिनै प्रमद बर' बिथांनि थाखायनो बाहेरनिफ्राय फैनानै फैसा लाना थांबाय। प्रमद बर' बिथांनि थाखायनो जोंनि बे कलेज स्कुलफ्रा सरकारि जानांगौब्लाबो दिनै सरकारि खालामा होननानै बुंबाय। दिनै कौटि कौटि फैसाखौ बिटिसिनिफ्राय प्रमद बर' बिथांखौ मोनसे दालां बायदि बानायनानै जिहेतु लानानै थांजोब्बाय। बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बे पावारनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै रायजो राजाया दिनै डिसिसन लाबाय। नङा नङा? औ, प्रमद बर' बिथांनि गेजेरजोंनो जुदि जोंनि बिटिसिया धंख जाबायब्ला प्रमद बर' बिथांखौ बे गोहोनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरि नंगौना नङा? औ, बिनिखायनो दिनै रायजोआ प्रमद बर' बिथाङा गाज्रि दामोन, नोंथांनि समाबो मोजां फैगोन सानसे समाव। नाथाय नोंथांखौ जोङो बे पावारनिफ्राय बोख्लायनांगौआ जरुरि जानानै फैबाय। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा जेसेबां थागोन बै आसामनि मिनिस्टारफ्रा फैनानै जोंनि गासैखौबो लुथिनानै लाना थांजोबगोन। जायफोर जेसेबां मिनिस्टारफोर फैदों, जेसेबां एमएलएफोर फैदों, गासैबो लुथि लांगासिनो दं। नै दिनै नैबे पिएचसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि स्किम 300टानिबो बारा बाहेराव हरलायबाय। आयं मिथिबाय? बे स्किमखौ बाहेरनि मानसिया लांजोब्बाय। मिथिबाय? बे स्किमखौ दिनै आंनियाव फैलायबाय नै। होमबा बे स्किमखौ बोरै लांनो हादों? प्रमद बर' सार थानायखौ लानो हादों। बिनि गेजेरजोंनो फैदों। प्रमद बर'खौ जोङो दालां होननानै साननानै लाबाय। बे दालांखौ जोङो सेफायनांसिगोन। मिथिबाय? बिनि गेजेरजोंनो जुदि आसामनिया, दिल्लीनिया, मुम्बाइनिया, नगावनिया जुदि फैदोंब्ला बे दालांखौ जों सेफायनांगौ सेफायनाङा? सेफायनांगौ। जों मोजां दालां बानायनांगोन। बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बे सरकारनिफ्राय बिदाय होनांगौ रायजोआ डिसिसन लाबाय। जेन बिटिसिया सान्ति जाथों, जोंनि मानसिया मावनानै मोनजाथों। जोंनि बे बिटिसियाव जोंनि बिटिसिनिनो जेसेबां हारि माहारिफोर दङ गासैबो मावना मोनजाथों। प्रमद बर' जेसेबां थागोन बेसेबांसिम जोंनि बिटिसिया थाखा फैसार आंखाल जागोन। बेनिखायनो जोङो डिसिसन लाबाय, प्रमद बर' हाताव बिटिसि बासाव। जय हाग्रामा महिलारिनि, जय हाग्रामा महिलारिनि। बास, थेंक इउ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों।
नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सेट सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सेट सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सेट सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।